जोंहा बे डिसेम्बरनि 3 थारिखआव आंनिनो नैथि फिसाला कनकलाल औवारि होनना बुङो। गावनि लिखित' भाषायाव ओरैनोबा कनक होननानै बुङो आरोखि। बैसोआ सानसेखौनो 35 थांबाय। जोंहा बे डिसेम्बरनि 3 थारिखआव गावनि गावहा माबा मोनसे नायखांग्रायाव थांनानै दा गासिबो नायखांगिरिनि जा बुंदों बेखौ खरसाखांनाय मन्दिराव माबानानै फुजा हैनानै बे डिसेम्बरनि मोनाबिलि रबिबाराव 7था हराव बबे मन्दिराव फुजा हैदोंमोन? बे जोंनि नारजांबुरि बे नारजांबुरियाव मन्दिरखौ कमप्लिट फुजा होखांनानै मोनाबिलिनि 7थायाव गावनो ओंखाम ओंख्रि संनानै ओंखाम ओंख्रिखौ आवगाय संग्रोदों, ओमफ्राय ओंखामखौ जाननानै बे 7था समावनो आंजों सासे लोगो दंमोन, बेखौ परिमल राभा, बे ओंखाम ओंख्रि संखांनाय अरदाबाव जों बाहेरायाव जिरायनायाव ओंखामखौ संनानै गालांदों। ओमफ्राय बे ओंखामखौ अरा नायदोलै होननानै नैबे सोनाबनि लामाजों ओंखारलांदों। बिनिफ्रायनो बे हरनिफ्रायनो ओंखारनायनिफ्रायनो दासिमहालागै गैया आरोखि। नोंथांनि मा जायो आरो मा मुं? आंनिनो नैथि फिसाला कनकलाल औवारि होनना बुङो। गावनि लिखित' भाषायाव ओरैनोबा कनक होननानै बुङो आरोखि। दा बे औवारि आंनि नैथि फिसाला नालाय बे औवारि। बेसेबां बैसोनि बे? बैसोआ सानसेखौनो 35 थांबाय। बिनि फंबायनो 37, माने बिमायानो 1999आव गोमालांदों नालाय, बे समाव जाबाय आंनि सन्देह बेनो आरोखि। ओमफ्राय बे फंबाया 10 बोसोर जायाखैमोन। दा बेनो आंनि 35 आंनि मथे। बुंनांगौआ बेनो आरो दिनै आंनि फिसाया दाख्लै डिसेम्बर 3 थारिख हरनि रबिबार 7थानिफ्राय मोनाखै नालाय, गोमाबाय नालाय, दा बेखौ सोरबाफोर बबावबाफोर थांसननानै जुदि बे आंनि फिसाला कनकलालखौ जाहाथे हमनानै जोंनो जाहाथे खबर होयो। बे आंनि फिसालानि बे नाम्बार फनाव माने दा मबाइलखौबो लाङाखै, गारनानै थांदों। बे मबाइलाव दा गावनि फंबायानो लागासिनो दं। दा बेवहायनो जाहाथे खबरखौ हरो, आंनि फिसाखौ गाज्रि मानसि होननानै हाराहास्थिदो दाखालामथों। बे सावगारिखौ नायनानै नोंथांमोनहा हमनानै लाखि, आं बेखौनो लुबैयो आरो। गोमानाया सानब्रै जाबाय, हरा हरथाम जानानै नै दाजों सानब्रै जानोसै हराबो। न'खराव माबाफोर जेंना जादोंमोन नामा? न'खराव जेबो जेंना जायाखै। जोङो नांलायनायबो खमलायनायबो गैया। आंहा फिसाला 3मोन। सासेथ' गिदिरा आगोलावनो आलादा जानानै थांखाबाय, बे दा अन्ध्र प्रदेशआवनो मालाय खामानि मावगासिनो दं। ओमफ्राय दा आंजों दा बे सानैयानो दं। ओमफ्राय आंनि फिसौला, बे फिसाला उन्दैनि गारनाय फिसौ सासे दं। बे जों साब्रै दं आरो दा बर्थमान। दा बेनो। आङो नैबे फुंखालि बिफा निजे जाय गथ'आ गोमादों, बे गथ'नि बिफायानो थांनानै गावबुरा हिसाबै जानायहैदों। जानायनिफ्राय आं मिथिदों। मिथिनाय लोगो लोगोनो आं गामिनि माखासे मानसिफोरखौ नागिरनो थाखाय खावलायनाय जादों। दिनैसिमबो खुनु सुंसुत्र मोननाय जायाखै। जाहाथे भबिसतआव बे गथ'आ दाब दाब जायगायाव थांनानै सोरबा जायगायाव नुजाहैदोंब्ला सोरबाफोर बेक्तिया अननानै बे गथ'नि जेनाखि दिनै मिडियानि गेजेरजों जेनाखि पिकचार होदों, मबाइल नाम्बार होदों, बेफोरनि थ्रुयै जाहाथे मेसेजखौ गारजेननो हरो। बे गथ'आ माने NTPC आवनो मास्टार रल मावनाय जायो। आजिलै बियो 8 बोसोरसो जाबायना? 9 बोसोरसो जाबाय। बिहा जेबो रेकर्ड गैया गामियाव। सोरजोंबाबो सुथ्रुता मनभाब बा नांलाय खमलाय दिनैसिमबो आं गावबुरा हिसाबै बिनि एगेन्स्टै आं जेबो कमप्लेनखौ मोनफेराखै। जों बयबो बुंनो हागौ जे बे गथ'आ बबे ग्रह दसाव बे दिनखालि गोमाखो, बेनो आसरित जाबाय। बिनि थाखायनो आङो बयखौबो नैबे मिडियानि थ्रुयै नैबे होखानाय नाम्बार पिकचारजों महरजों मिलायोब्ला जाहाथे बे गथ'खौ अबेबा जायगायाव नुसनबायोबा गाज्रि जाहाथे सन्देह खालामाबालानो नैबे होखानाय नाम्बाराव जाहाथे खबरखौ हरो। बिनि थाखायनो आङो माबा मोनसे जाहोनाव आन्दायनानै ओंखारलांदों होनना सानो? आन्दायनानै ओंखारलांनायखौनो जों होननांसिगोन। जिहेथु बियो मोनाबिलि 7थासोनियाव बियो ओंखारलांदोंमोन गारजेन होननाय मथेबा। दा बिनिफ्रायनो बे गथ'आ फैफिननो रोङाखै। बे असम्भब आरोखि। बेनो दा नंखायनो जों आन्दायदों। बे साननानै दिगखौनो जों सानदांना लानानै दं। बिनि एगेन्स्टै जों जेबो रिपर्ट मोनथ'नाय जायाखै।